जनायाव दुंहाव थासारि जनाय जनजागरण मन्च आरो दुथांफोरनि गेजेराव गिख्रंथाव दाङाबाजि जायो। मिसिं हारिनि मोनसे समनि गोख्रों दैदेनगिरि आरो एमएलए भुवन पेगुनि मोनसे समनि खाथि हेफाजाबगिरि राजु मेधुकनि दैदेननायाव गोदानै दाजानाय जनाय जनजागरण मन्च आरो दुथांफोरनि गेजेराव गिख्रंथाव दाङाबाजि जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला राजु मेधुकनि दैदेननायाव गोदानै दाजानाय जनाय जनजागरण मन्चनि दैदेननायाव मोनसे लानिमोन थान्दै मेल खुंनो थाखाय दिनै जनाय सदरनिफ्राय फ्राय 500सो बाइक रेलि खालामनाय जायो। बे समावनो जनायनि थिक थिनालियाव जनजागरण मन्च आरो दुथांफोरनि गेजेराव अन्थाइ खुबैलायनाय गिख्रंथाव दाङाबाजि जादोंमोन। मोन्नैबो हान्जानि गेजेराव जानाय दाङाबाजियाव गोबां सुबुंफोरा गोब्राबै जखम जानायनि खौरां मोननाय जादों। फ्राय 1 घन्टासिम मोन्नैबो हान्जानि गेजेराव गिख्रंथाव दाङाबाजि जानायनि उनाव जनाय पुलिस आरो सिआरपिएफ हान्जाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो थासारिखौ सामलायनायाव जाफुंसार जायो।